2026 फाया सानि सिगां बर'फोरखाय जे सरकार तुबि मान थता बिनि दल बांखा आरसु बर'फोर खारो ताखौ गगना आबुन सानामसुं अ सरकार फिलु नि सामानि अब अ हा गोथां दंसार न दंनाय आबो ताबु बीजेपी सरकार दङ बुसकांनो फिलायनानै साखा कांग्रेस न फाइमानो आबुन करे सीपीएम पम फाइमानो आबो हाइके हा गोथां दंसार न आ सरकार फाइदोंनाय किन्तु चीनी कपाल फाइ फिलजा गला तिप्रासानि कपाल तिप्रासाखै कमानाय अ कमानानै याकनि जों तामखाय यकनानि तामखै जों अ बर' रकना रखा खायनानि अ हानो जों तामखै यकनानि आबोसे जों लुकरकना सानान मसं आम बागैनो जोंनो ताबु तिप्रालेण्ड स्टेट पार्टी सानो नै जे ताबु सोशल अर्गेनाइजेशन टीपीएफ ताई त्रिपुरा बुबाग्रानि दल बरथ नन पलिटिकल नन रिलीजियस दंनाय रक ओमफ्राय बरफ हागिफ्राय द बुध बासायानो साव साइमिया ताव खैतामनि बागै बुध बासानानि बागै थानसां लाइखां लाइखे हाय बिदिबाय आ बिसिनो कबसं साइमेनिया जे बरफ जोंना दैलिया आसा खायो इसोर जोंना अ जागायाव रखाना खालायखाना जाता त्रिपुरा सारकनि बागै पक्सानानि त्रिपुरा साना थैयकनानि बागै अ लामा जोंना रोखाना नै आबा हायकेनो वान सुगसुं तुमुंनो आबा हायके जों फोरों सां थांखाय त्रिपुरालेण्ड स्टेट न बरफ जेहेतु सापर्ट खाया बरफ गसिया ओंखाय जोंना तलाङै थांखा हांखाय साइमिया जोंबो सालसा जों अबनो पबजा गैदा मा थांखा मा आंबा गैदा जोंना कायदरा फाखायके साइमाया जों अबनो सानानि मोसोङो जत चिनि द फारक न त्रिपुरा सारक न नरक जोंनो सापर्ट खायदि लगिरेदि अब साइजोंनि व्यापारिया अब कायसा डेमोक्रेसिनि रुल जे जनसंख्या गोबां बरफ साननाय रक बरफसे बंपक्स नांनाय जों जनसंख्या कम खालायो जोंनो सापर्ट खायै जों जेसेबां सानै दं अब समाधान नंला आबनो बागैनो नरकनो सावो नरक बुजि जादि अ राजनीतिनि चालो नरक ताकलायदि ताई अ जागाव राजनीति खालायै जनसंख्या गोबां खायै बुथ पास खालायै खायफानो चिनि दफार रखाया आं बागै उइयासों जातिनो मोथांना नागारनाय उलासि पार्टीनो जों मानसोकनाय ओंखाय आबो बागैनो नरकनो कबावबो नरक बुजि जाबाय